गिबियावनो बयखौबो बड' खौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। गसाइगाव बार'हाट काली मन्दिराव सिखाव खावनायनि जाथाय। गसाइगाव सदर सोहोरनि हाग्रा कल'नियाव थानाय बार'हाट काली मन्दिराव मैयानि मोनायाव सिखावफोरा बिमा कालीनि गहेनाफोरखौ लुथिनानै लाङो। खावनानै लांनाय गहेनाफोरखौ खमैबो 1.5 लाख रांसोनि जागौमोन होनना मिथिहोदों मन्दिर सामलाय आफादा। मन्दिरखौ साननि समावल'सो दिथा होयोमोन, नाथाय हरनि समाव रावबोआनो दिथा होआमोन। बेनिखायनो सिखावफोरा हरनि खाबुखौ लानानै हाबफैनानै गासै गहेनाफोरखौ खावनानै लाङो होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि सानब्रैसो सिगां समाव कुसुगावनि बिमा महामाया मन्दिराव सिखाव खावनाय जाथायनि उनाव फिन आरोबाव मन्दिरावनो सिखाव खावनाय जाथाया सोमजिबावबाय। साननो गोनां बाथ्रा जानानै फैदोंदि बेफोरबायदि मन्दिर थानसालिफोरावबो इसोरफोरानो रैखाथि नंलिया नामा? आसाम पुलिसनि स्पेशल फर्स हान्जाया नंखाय रांजों लोगोसे नंखाय रां बिलाइ बानायग्रा मेसिन हमनो हादों। थांनाय 29 मे खालि आसाम पुलिसनि स्पेशल टास्क फर्सआ बिजनीनि 2 नं सारागावनि थागिबि बहारुल इस्लामनि न'आव सिग्रोमदोंमोन। बे समावनो बहारुल इस्लामजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय 44 बोसोर बैसोनि दुलाल आली आरो 29 बोसोर बैसोनि आजिफुर रहमानखौबो खादों। मिथिहोनाय बादिब्ला पुलिसजों हमजानाय बहारुलनि न'निफ्राय नंखाय 18,000 रांनि बिलाइ बोखांनो हादों। बेजों लोगोसे 8 बान्डोल गुफुर लेखा बिलाइ, नंखाय रां सेबखांग्रा गंसे प्रिन्टिं मेसिन, गंब्रै मबाइल फन आरो AS01BX5504 नम्बरनि गंसे साखा खबब्रै गारिबो हमनो हाफादों। नोंथाङाबो अनलाइन जुवा गेलेनो मोजां मोनो नामा? बिदिब्ला खोनासंना लादो। अनलाइन जुवा गेलेनाय एपनि फोसावथाय होनायनि थाखाय सासे आसाम पुलिस कमान्ड' जवाना साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजाबाय। नंगौ, अनलाइन जुवा गेलेनायनि बागै गावनि इन्स्टाग्रामनि गेजेरजों फोसावथाय होनायनि दायआव आसाम पुलिसआ नायबिजिरनानै जुवानि फोसावथाय होनायनि दायआव साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय होननानै खौरां मोननाय जादों। सासपेन्ड खालामजानाय कमान्ड' जवानखौ आइजो होनना सिनायथि होदों आरो बिनि मुंखौ फाफुरि कलिता होननानै मिथिहोनाय जादों। फिन आरोबाव बर' आइजोआ खारदों। क'क्राझार जिल्लानि वार्ड नं 5 मिजिंनोगोर एबा मालदांपारानि गावदां नार्जारिनि फिसाजो 24 बोसोर बैसोनि फुलमति बसुमतारिया थांनाय 28 मे मंगलबार खालि फुंनि 9 रिंगासो समनिफ्रायनो गावनि 3 बोसोर बैसोनि फिसाज्लाजों लोगोसे बहाबा गोमानानै दं। गोमाजानाय नखरनिफ्रा जेबो खौरां मोनैयाव जिंगायाव गोग्लैदों। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव होनाय फुलमति बसुमतारिखौ बहाबा नुसनबायदोंब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुंफोरा। गुवाहाटी नोगोरमायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। गुवाहाटी नोगोरमानि बेहरबारि ओनसोलाव मैयानि फुंनि समाव गंसे ट्राक आरो डाम्पारा गावजों गाव सौग्रावलायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला ट्राकआ हावलिनिफ्राय सिलचर फारसे फैबाय थानाय समावनो राजालामा साखाथियाव दोनथ'नाय डाम्पार गारियाव सौग्रावहैनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाथायाव मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन आरो ट्राकनि सालायगिरिया जिउ गोमानो गोनां जायो। जिउ गोमानाय ड्राइभारनि मुंखौ रेजाफुल इस्लाम होनना सिनायथि होनाय जादों। सौग्रावफैनाय ट्राकनि नम्बरखौ AS28EC0457 होनना मिथिहोदों। बे गिख्रंथाव जाथायनि उनाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव फैना गावसोरनि आवथायाव लायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।